बिथांमोनखौ जेरै बिबार मावनाय हाबाफारियाव मदद खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। Thank you. Mudah-mudahan ada beberapa hal. Kami ini belajar nama. Kami aku bicara kan. Thank you. Morai cái không lại vậy. Bên nhau đó, bạn thấy, Rick Company có số một đây, bên apa yang komplit boleh apa juga. Ini orang Rotia, Jubila Boro, Rita, Bejen Boro, Beba, Komola Boro, Kasih nombor, Rizu, Sniziba, Buzis. Thank you. Snitio dong, Borosa Goyari, Rita, Holzit Goyari, Bima, Simali Goyari, Rizu, Snizisni, Sniziguru Sumi, Ba, Batukuri, Zoypatra Hazel, Boro Guzu Presal, Saitan Kurini Prai. Apa kita harus berdekat? Bentang dong, Songita Ramsiari, Bipa, Faila, Falah, Ramsiari, Bima, Zumi Ramsiari, Siti Masih, Bhumika Ramsiari, Bipa, Sanjoy Ramsiari, Bima, Puspanjali Ramsiari, Dainti Masih, Hamzu Bazi, Snizi Jokunda, Lesra, Salbari Gojo Presali, semua Manbilakan Asal Pina Hakalawai, Arjunina Lagu Gahaya Tari, Sarko, Manbilakan Kotai Thabai Kaulaido, Bipa, Hilari Padangari, Bima, Mamoni, Padangari, Buti Masih, Doziguru Sumidai, Dorkina Zani, Greenland Gojo Presali, Salbari Prai, Bitako, Zemina Apadgiri, Batu Tumni Apadgiri, Bitako Kolebai. Sebelum sampai, orang lain sampai datang lagi sampai. Jomtil, Nomita Rimari. Dirini habafaरियावनो गाहाय आलासि महरै मिरुदुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ हाबाफारि जों साखौ लोगो मोननो हादों। दा सार सिनायथि होनायनि थाखाय सारनिसिम साबायखर थाबाय। दा बेनि उनाव आं सिनायथि होनो थाखाय सिगांदों। दिनैनि बे हाबाफारियावनो जोंनि हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनाय साफ्रोमबोनि सिगाङाव गावनि जि गोथार सिनायथि होनो थाखाय खावलायदों आरो सारखौ दख'ना फास्रा गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय।
आलासि बिथांमोना सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आरो दख'रा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनानै लानो थाखाय खावलायबाय। दा दिनैनि बे हाबाफारियावनो जोंनि हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनाय हावलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फनिराम गयारि सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो दख'रा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। दिनैनि नैबे हाबाफारियावनो जोंनि हांख्रायनाय बादियै नुजाथिफैबावनो हानाय साउथ बिथा आनसलिक बड'लेण्ड साउथनि आफादगिरि सबिन रामसियारि दा सारखौबो गावनि जि गोथार सिनायथि दा नैबे सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो दख'रा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय। दा बेनि उनाव आं सिनायथि होनो थाखाय सिगांदों साउथ बिथा बिहार बाथौ गौथुमनि आफादगिरि मणिकान्त गयारि दा सारखौबो जों साफ्रोमबोनि सिगाङाव गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो दख'रा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। दिनैनि नैबे गोथार हाबाफारियावनो जोंनि हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनाय साउथ बिथा सिबराय बर' फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रमान स्वर्गियारि दा सारखौबो गावनि जि गोथार सिनायथि दा बेखौ फरायसा आरो बिगोमा बयनिबो सिगाङाव होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। दिनैनि नैबे हाबाफारियावनो जोंनि ओनसोलनि सासे गेदेमा बर'फोरनि गेजेराव मुंदांखा जानाय सानजारां लंकेश्वर ब्रह्म जि बान्था मोननो हानाय सार पद्मधर बसुमतारी दा सारखौबो जों साफ्रोमबोनि सिगाङाव गावनि जि गोथार सिनायथि दा बेखौ होनो थाखाय खावलायबाय आरो लोगो लोगोनो दख'रा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय सिगांबाय खावलायबाय। दा बेनि उनावनो आं सिनायथि होनो थाखाय सिगांदों दख'रा आफादनिनो सासे आफादगिरि मनज मोसाहारि लोगो आफादगिरि मनज मोसाहारि दा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो दख'रा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। दख'रा आफादनिनो सासे लोगो आफादगिरि अनसुमै बसुमतारीखौबो गावनि जि सिनायथि दा बेखौ होनो थाखाय खावलायबाय। बरायनो हायोमोन आनसलिकआ हायामोनबा एसेबां जोंखौ लिंहरलायनानै मानसि गेदेर खालामनानै ना फैसा थाखा गारनायथ' खोथा गैया। 6-7 मानसिया साइकेल सुटखौ लाबाय न'आव थांना रानना हैबाय गथ'आ साबायदों बिजोंनो हायोमोन। नाथाय बे नङा, बे होनायनि गेजेरजों जोंनि फैबाय थानाय फरायसाफ्रा बिनिफ्राय माबा मोनसे थुलुंगा मोनो नामा? आरोबाव जाय बरायजादों मेट्रिकआनोथ' जोबथा नङा, हायार सेकेन्डारियाथ' जोबथा नङा, आरोबाव जों गोजौनिफ्राय गोजौ थांबावनांगोन आरो बै थांनांगौ थाखाय नैबे हाबाफारिनिफ्राय आरोबाव मेलेमाव माबा मोनसे थुलुंगाखांनाय मोनो नामा? नै बेखौ थांखि लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। नाथाय जोंनि फरायसाफ्रा बा जों मानसि हारियानो जों मेल मिथिं खोनासंनो बिराद बायो। मिथिबायना? मेल मिथिं खोनासंनो जों बिराद बायो। बारा गोबावबाथाय जों हायाखै जौ गैया। जोंनि समावबो जोंनि लोगोफ्रा बिदिनोमोन। जेब्ला मेल मिथिं जायो बांसिन उनथिं जिरायग्रोयो जोंनिया। मानो? उनथिं जिरायबा रायलायनो मोनो, एदावनो मोनो ना, केन्टावनोबो हायो, गासिबो गोसो बायदि जायो। नाथाय सिगाङाव जाया। आरो बै समाव जों एसे जाम्बामोन हाइ स्कुलाव फरायबा। जों सिगाङाव जिरायनानै मिथिं जोबजासे खोमा आलौलायनाय खोनासंनांगौ, जों उफाय गैया। ओरैबायदि गोलाव लेक्सार होगोन ना जों बै समाव माला जोबगोन। आरो बे सिगाङाव जिरायनानै खोमा आलौलायनाय खोनासं मालाय बुद्धि गोरोंफ्रा उनाव जिरायनोसै खायदाफ्राय स्रोद गोमालांबाय थायो। ओमफ्राय जोंहा खोनासंबाय था जोबजासिम। आरो बेबायदि खोनासंबाय थानायनि थाखायनो दिनै ना आं बिश्वनाथ जिल्लानि दिनै नोंसिनि जायगायाव आं बिश्वनाथ जिल्लानिफ्राय नोंसिनि जायगायाव गसंफैनो खाबु एबा सुबिदाखौ दिनै मोनदों। थिग आं बेखायनो नोंसोरखौ बुंगोन दिनैनि फरायसाफ्रा नैबेयाव जिरायनाय नोंसोरो गाबोन समफोर जिउआव माबा मोनसे मावनो हायो। जों जिउआव मावनो हायैनि जेबो खोथाया सोरनि फिउचाराव सोर मा जायगोन रावबो जेबो बुंनो हाया। सोरनि फिउचाराव सोर मा जायगोन रावबो जेबो बुंनो हाया। नाथाय जोङो सोलायनाय एबा जों सानफ्रोमबो माबा मोनसे जानो थाखाय जुजिनाय नैबे जोंनि गोसोआव बे थानांगोन। आरो बे गोसोखौ मोननो थाखायनो जोङो थुलुंगाखांनाय एबा नैबे हाबाफारिफोरखौ जोङो बाहागो लानांगोन आरो बेनिफ्राय जों सोलोंनो हायो।
जों दा बेयाव हाई स्कुलनि स्टुडेन्ट दं क्लास 10 नि स्टुडेन्ट दं क्लास 10 नि साबेसे दं गसंलाय क्लास 10 जिराय 8 निबो दं नामा क्लास 8 दं 7 6 मेट्रिक निया टप 10 जिराय साइन्स निया गसंलाय उथि जिरायदों नायना लाना मानसि जिराय आर्ट्स निया थिगानो जिराय दिनै आङो बयनिसिमबो बे सुसे जासिबाय गोबां खस्थ' खालामनानै नोंसोर दिनैनि बे फिथाइखौ मोननो हाबाय आरोबाव मोनसे आं नोंसोरनि सायाव मोनसे रेसपन्स दायथ' हरदों आसा खालामबावदों मेट्रिक पास जाग्राफ्रा 2 बोसोराव बिदि फरायजाबावनो मोननांगौ जाय मेट्रिक पास जाबाय आरो जायफ्रा हायार सेकेन्डारि पास जाबाय आफ्टार ग्रेजुएसन बा सोरबा इन्जिनियारिं डक्टर माबा मोनसे फरायगोन बेनि उनाव नोंसोरखौ बै लेभेलाव जिखिनि प्रफेसनेल कर्स लाहैदों बै लेभेलाव फरायजानो नोंसोरनो मोनसे बेनि रेसपन्सिबिलिटि दायथ'खौ नोंसोरो गोसोआव लाखिदो आरो जोंबो आसा खालामबाय नोंसोरखौ जाहाथे इयुनाव आरोबाव फरायनो दा बेखायनो आं फरायसा लोगो नोंथांमोननो खावलायगोन जों जिउआव सोलोंनांगौआ जोंहा जोबनानै थाङा नों जेसेबाङानो नाम्बार मोन 100आव 100आनो मोन 99आनो मोन बा नों जेसेबाङानो मोजां नाम्बार मोन अब्लाबो जोंनो गियाना थोजासे नङा जेसेबां हायो जों सोलोंनांगौ रोङिखौ जों मालायनाव सोंनानै जों लानांगौ सोलोंनांगौआ जोंहा जोबनानै थाङा आरो जेब्ला नोङो गावखौनो बेस्ट होननानै सानना लाबाय आं आरोबाव सोलोंनांगौ गैला जेब्ला नोङो आं सेस रोंजोबबाय होननानै सानना लाबाय आं रोंसिन रावबो गैया होनना सानना लाबाय अब्ला बै दिननिफ्राय जोबबाय बै दिननिफ्राय नों गैला जोबबाय जोंबो दाबो जों सोलोंगासिनो दङ मानो थाखाय आं होनदों नों मालाबा बबेबा जायगानिसो टपार जानो हागौ खिन्थु गुबुन जायगानि टपार नङाबो जानो हागौ ना देग्लाय बर' मिडियामनि टप 10आव काटअफआ 89 हाइस्टआ 93 निफ्राय फैदों कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव बेनिफ्राय काटअफ लास्टआ 89 हाइस्टआ जोंना बेसेबां 93.33 मोनदों थिगानो दं नाथाय अल आसामाव लास्टआनो 98 लास्टआ 98 हाइस्टआ 98.33 होमबा नों बेयाव मोनहैनो हायाखै अब्ला नों बर' मिडियामनिसो टपार खिन्थु नों अल आसामाव टपार जानो हायाखै जोङो मेट्रिक परिखा जोबनानै मा रायलायदोंमोन दे साबायखर थाबाय जिरायदो दा बेनि साबायखर थाबाय सासे रेडिअ आर्टिस्ट जोंनि ओनसोलनिनो आरो बान्था मोनगिरि पद्मधर बसुमतारी आयं बिथाङाबो दंफैयो जोंनि गेजेराव आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय जोंजों बरायजानो हानाय अनसुलि फरायसा नोंथांमोन जोबनायनि उनावनो जाय गेदेमा बिथांमोना बर' माहारिनि थैनाय थांनाय दा बेखौ लानानै गावनि आंगोमा जिउखौ बावलांबाय बिथांमोननि मुङाव जोङो 7 मिनिट कन्डलेन्स नैबे हाबाफारिखौ लागोन दा ओंखायनो साफ्रोमखौबो नैबे हाबाफारियावबो खावलायनाय लेखा बयखौबो बाहागो लागोन दा बेखौ खावलायखाबाय